भिडिअ बनायनो थाखाय रेडि जोङो दा थांगोन लैथोगरा बिथां केमेरामेन आं आरो बि दं ओंख्रिखौ जों सर्ट भिडिअ खालामनो सानदों बेखायनो जों दिनै केमेरा लाबोनाय जादों जों सर्ट भिडिअ खालामनो होनना सानदों आरो दाउखौ राजा खानैसो थांबाय जों दायो सर्ट भिडिअ बनायनो बुरलुंबुथुर दैमा सेराव थांगासिनो भिडिअखौ नायदो माबोरै जायो I'll be there for you, calling me when you're lonely, dancing on the roof. It feels like rendezvous. You know what to do. Keep your love for me only.